जानोसै नायदो नै लोगोफोर बेलाय पवासेबानो लानो हाबाय लोगोफोर माब्लाबा बायसिगोन आधा केजिसो ज्रोम जानो बेसे बेवहाय बोरमा बिदना 150 नै ओरैजे ओइ दे मबाइलाव नुजानांगौब्रा नै मैगंआ दैज्लां बोथोरनि मैगं नै लेटेस्ट मैगं ओंखारखादों बेलाय बेसे बहलालाय 40 थाखा केजि खुमब्राया दैज्लांनि मैगं ओंखारदों नै गोथां मैगं फैनानैहाय लांफैनो हागोन नोंथांमोन बेलाय नै दाथ' दुब्लियावहाय माइ गायनाय बोथोर खामलाफोरनो एवनानै होनो मोजां जाथारगोन आरो बेलाय नै दाथ' अखा हानानैहा मैगंफ्राबो गैला लस जाजोबथारबाय नैबे सान्थिफुर बाजारावहाय फैनानैहाय लांफैनो हागोन आरो बेलाय खायलाया बेसे आबै खायलाया बेसे जानोसो बायदों जानोसो बायदों नै खुमब्राया नै मा मैगं दङ फैनानै लांफैनो हागोन मैगं बाजारावहाय एबार नै नायदो मैगं बाजारावहाय नै मैगं बायनो फैलादों गोबां मानसिफ्रानो नै माने मैगंनि दा अभाब नालाय जानाय लोंनायनि थाखायहाय बेनिखायनो माने मैगङाव नै मानसिफ्रा जानाया बिसेस नालाय नै ओरैजायबो ओरैजाय नै मैगङा दासान्दि मैगङावहाय मानसिफ्रा ओरैबायदि फैनाय जायो आरो बायनो थाखायहाय किनिसे हा किनिसे सार फसलि ओरैहाय सबखा बिदि दङ बेना नै सबखा बिदि दङ माने सोरहाबा माने टाइफयडफोर जादोंब्ला लोमजाख्रा जादोंब्ला फैनानैहाय लांफैनानै लोंनो हागोन आरो ना बेलाय नै औ नै माबाफोरबो दङ मा होनो मामोनलाय बियो मानि मुलि मोनो आब' आनै जायोमोन ने मानि मुलि मोनो आनै मानि मुलि मोनो बुंदो दे लोमजाख्रा टाइफयड जानाय औ नैबे सान्थिफुर बाजारावहाय नैबे सबखा टाइफयड जानाय लोमजाख्रा जानाय जन्दिस जानाय बेफोरबायदि मुलिखौ फैनानै लांफैनो हागोन आरो नैबे बाजार सेरावहाय मोननाय जायो बेलाय नै ओरैनो सावनानै जाब्ला दोनै फुङाव गायनाय दखानदारफ्रा ओरैबायदि हाबखायो नै जानोसै